खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय तामुलपुर जिल्लायाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगैआ जिल्ला कंग्रेसनि मावथिफोरजों गोथौवै सावरायलायदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै तामुलपुर जिल्लानि दुर्गा मन्दिराव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगैआ बिसायख'थिनि दोहौखौ दोलोनि मावथिफोरनि गेजेराव जागायदों। तामुलपुर जिल्ला कंग्रेस कमिटिनि मावथिफोरखौ लानानै बिसायख'थिनि बागै गुवारै सावरायलायो गौरब गगैआ। गौरब गगैआ फोरमायथिनाय बादिब्ला बेखेबाव बिटिआर बिसायख'थियाव गोख्रों बादायलायनाय जागोन आरो बिटिआरनि मोनब्रैसि बियाबावबो कंग्रेस दोलोआ बिजाथि फसंगोन। मोनफ्रोमबो बियाबाव नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि दाफुंनानै होनाय जागोन होन्नानैबो रोखायै फोरमायथिनानै होदों गौरब गगैआ। गावनि मोजां मोननाय सेंग्राजों लोगो नांनानै फिसायखौ बुथारनानै फबनानै दोनखोमादों सासे आइजोआ। मिथिनो हानाय बादिब्ला बे जाथायाव बोलि जानांनाय सुबुङा सासे पुलिस बिफानाव साख्रि मावोमोन। मुङा रुबिल हुसेन। रुबिल हुसेना 1 दान सुथि लानानै ईदनि थाखाय न'आव फैदोंमोन। नाथाय बे न'आव थाफैनाय समावनो बिसिया गावनि मोजां मोननाय सेंग्रा गारि ड्राइभारजों लोगो नांनानै फिसायखौ बुथारनानै गाव मोजां मोननाय सेंग्रानि न'नि उनथिंजाय फबनानै दोननाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो। जाथायखौ खालामनानै दायनिगिरिफोरा खारखोमानानै दंमोन। नाथाय पुलिसनि गोख्रों संदाननायनि गेजेरजों बिसिजों लोगोसे बुथारग्रा दायनिगिरि गारि ड्राइभारखौ चेन्नाइनिफ्राय हमनो हायो। बे जाथायखौ लानानै दायो नखरनि सुबुंफोरा दायनिगिरिखौ फासि होनांगौनि दाबि खालामदों। थारैनो आथिखालाव मा सोलिगासिनो दङ बिटिआर ओनसोलाव? बावैसो सान सिगांनिफ्रायनो बर'फोरनि गेजेराव गोबां नारा-नाथा जानायखौ नुनो मोनबाय थादों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ दालालि बुंनायनि थाखाय रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा प्रहलाद ब्रह्म, दावराव देख्रेब नार्जारी आरो मालती रानी नार्जारीनि मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसारदों। बिथांमोना बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों फोरमायथिदों दि बिथांमोना राजखान्थि खालामनायनि मुङै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ दालालि होननानै बाथ्रा बांसावबोगासिनो दङ। एबसुखौ रायजो-राजाफोरनि सिगाङाव दालालि बुंनानै मुं सुगासिनो दङ। बेखौ लानानै जों दुखु मोनदों मानोना एबसुआ मोनसे बर'फोरनि माहारियारि आफाद। बेबादि माहारियारि आफादनि सासे दैदेनगिरिखौ दालालि बुंनायनि जेबो मोनथाय गैया। बेबादि बुंनायनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानो नांगौ आरो बिथांमोना राजखान्थिनि खामानि मावनो फैदोंब्ला मावबाय था, नाथाय बेबादि माहारियारि आफादखौ सोंखारिनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। बेजों लोगोसेनो पर्बतजरा ओनसोलावबो बिथांमोना थार्मल पावार प्रजेक्ट गायसननो नागिरनायखौ लानानै बै ओनसोलाव थांनानै रायजो-राजाफोरखौ गाज्रि साननायखौ सोहोनानै बै ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमावसारहोनायनि बांद्राय अर सुहोनायनि जाहोनाव गावसोरनि देहायाव पेट्रल लुनानै गावखौ फोजोबना लानो नागिरनायनि मोनसे थासारि सोमजिहोदों। नाथाय बै सुबुंफोरा जुदि गाव गावनि जिउखौ फोजोबनानै लायोब्ला बेनि दायनिगिरिया बिथांमोनानो जागोन। बेखायनो बिथांमोना रायजो-राजाफोरखौ थांनानै बेबादि अर सुहोना होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो एबसुखौ बायदिसिना बुंनानै सोंखारिनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ, नङाब्ला जों बिथांमोननि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंथियो एबसुनिफ्राय। दरंनि मावमारि सापरियाव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा। जिउ खहा जानाय सुबुंनि मुङा गबिन्द सरकार। जाथायनि बागै मिथिनो हानाय बादिब्ला गबिन्द सरकारा अखा हानायनि जाहोनाव फोथाराव माइ हानानै बुथुमनानै लाबोबाय थानाय समावनो हरखाब सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव जिउ खहा जायो आरो बेजों लोगोसेनो सासे उन्दै खुदियायाबो गोब्राबैनो जोखोम जायो। गोब्राबै जोखोम जानाय उन्दै खुदियाखौ गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बेनि अनगायैबो थिङावबो सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव सानै गथ'फोरजों लोगोसे आइजोफोरा गोब्राबैनो जोखोम जादों। जोखोम जानाय आइजोफोरा समला खातुन, वाहिदा खातुन, मरियम नेसा आरो गुबुन सासेया उन्दै गथ'सामोन। थिंनि एफआरइउआव थिसननाय जादों बे जोखोम जानाय सुबुंफोरखौ। शिबसागराव सानथामनिफ्राय लानानै आरडिएच 147 रिगाव गेस ओंखारबाय थानायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरा एनजिअनि हेंथायै लामायाव ओंखारनानै गोख्रों सोमावसारदों। ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला गेसआ ओंखारबाय थानायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा जानाय लोंनाय, हां लानाय, फरायसाफोरनि फरायसालियाव थांनाय बायदि गोबां जेंनाफोर नुजाथिदों। गेस मोनामनायनि जाहोनाव सुबुंफोरा न'आव थानो एंगारनानै गुबुनावसो थाहैनो गोनां जादों। नाथाय एनजिअनि मावथिफ्रा बे जाथायखौ लानानै ओनसोलनि थागिबि सुबुंफोरखौ जेबो खौरां लायाखै होननानै फोरमायदों। बे जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा मोनसे गिखांनाय थासारि सोमजिदों आरो गेस ओंखारनायखौ थाबैनो बन्द' खालामनांगौनि थाखाय गोख्रों दाबि दैखांदों। शिबसागरनि भटियापाराव नुजाथिदों बे गिख्रंथाव जाथाया।
जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्रादों बिपिएफ दोलोआ। मैया भेरगाव बिटिसि बियाबाव बिपिएफ दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया गोनां खोथा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि गुबुन राजखान्थि दोलोआ मा बुङो बुंबाय थाथों, नाथाय गोबां बिटिसि ओनसोलनि लाइमोनफ्रा बिटिसिखौ गोख्रों सोरखार खालामफिननांगौनि थांखिजों गोबां लाइमोनफ्रानो बिपिएफ दोलोआव हाबफैदों। बिपिएफ दोलोआ दायो गोहोआव गैया, अब्लाबो गोबां बुजिनाय लाइमोनफ्रा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा गासै 4,000सो फरायसाफोर एबा लाइमोनफोरखौ थार्ड ग्रेड 4th ग्रेडनि आनजादनि थाखाय एप्लाइ खालामहोदों, नाथाय बिथांमोना सोरबा सासेयानो गांबा एडमिट कार्ड, सोरनाबा गांथाम एडमिट कार्डनि रां होनानै बिथांमोना एप्लाइ खालामनो गोनां जादों, नाथाय आनजादाव मोनसेल' मासियाव जिरायनो हागोन। मानोना बे सिएसबिआ बिटिसिनि लाइमोनफोरखौ साख्रि सोनायनि थांखि गैया। बिथांमोना लाइमोनफोरनिफ्राय रांसो लुथिदों। बिथांमोना रां लुथिनो थाखायसो बिथांमोननि सिएसबि बर्डआ आनजाद खुंनो थाखाय फोसावफ्लादों। जों बिथांमोननि सिएसबिखौ खावलायदों जाहाथे बिटिसिनि लाइमोनफोरनि जिउजों गेलेया आरो बेबादि फरायसाफोरनिफ्राय रां लुथिनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों कास्टम बसुमतारि बिथाङा। थांनाय 9 अक्ट' एबा समबारखालि चिरां जिल्लानि सैथोपुर गामियाव दैखर खुरनो जावबाय थानाय समावनो हरखाबै हा गिसिना होसिनजाना जिउ गोमानाय चेयारमेन मोसाहारि बिथांनि गोथै देहाखौ पुलिस आरो एसडिआरएफनि हान्जानि गोख्रों नाजानायनि गेजेरजों मैया बोखांनो हाबाय। बांद्राय गरमखौ सहायनो हायैयाव जिउ खहा जानाया गासै सा 9 सिमहालागै बांहैबाय। बेनिनो गुवाहाटी सोहोरनि नारेंगियाव 2 आरो लखिमपुर बङाइगाव दुमदुमायाव 3, जुरिया दिपु गवालपारायाव 3 आरो बेनि अनगायैबो दुलियाजानाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। बांद्राय गरमनि थाखायनो बिसोर सा 9 सुबुंफोरा गावनि जिउखौ अबथिरायै खोमानांगौ जाबाय। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।